बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। सागौ बर' फिसाफोरा गोजौ थाखोनि आनजादाव उथ्रिसार जानो हादों। आथिखालाव बर' हारियाबो गासिबो बिथिङाव लोरबां नंला। फिन सागौ बर' फिसाफोरा गोजौ थाखोनि आनजादाव उथ्रिनो हानानै ओनसोलजों लोगोसे हारिनि मुं लाखिदों। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन सुंद'बै APSC जों खुंजानाय एसिस्टेन्ट इन्जिनियाराव सागौ बर' फिसाफोरा उथ्रिनो हादों। आनजादाव उथ्रिनो हानाय बर' फिसाफोरनि मुं फारियै दिगान्त बर', भुपेन बर', सयानिका मोसाहारि, खन्थाइ बसुमतारि, मृदुस्मिता बर', दिबजित रामसियारि, रनाथ बर', कंकर मोसाहारि आरो एलियान्स बसुमतारि। फिन गुबुन सासे बर'नि फिसाया भारतनि जानानै गेलेनायाव मेडेल देरहानो हायो। बर' लाइमोनफोराबो गेलेमु बिथिङाव उन नंला। बेखौ आं बुंनानै फोरमान खालामनो गोनांथि गैया। थांनाय 28 जुननिफ्राय 3 जुलाइसिम उज्बेकिस्ताननि ताशकेन्टआव खुंजानाय वाको इन्टारनेशनेल किक बक्सिं टुर्नामेन्टआव उदालगुरि जिल्लानि मासबाद समस्तिनि धनस्रीघाट पालिसिहा गामिनि बर'नि फिसा बिष्णु दैमारिया रावनिबो फोरोंथाय मोनालासिनो भारतनि जानानै गेलेनायाव ब्रन्ज मेडेल मोननो हानानै हादरजों लोगोसे ओनसोल आरो हारिखौ गोग्गा होदों। बर' सावथुन मुलुगनि थाखाय मोनसे गेदेर खहा। बर' सावथुन मुलुगनि सासे बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा फेस्ला फावखुंगुर रामसिं गेरलाया बे बुहुमाव गैलिया। बिथाङा थांनाय मोनायाव हरखाब रुंसारि जाबाय। रामसिं गेरलाया थांनाय रबिबार मोनाबिलिनिफ्राय गोब्राब लोमजानानै गोग्लैना दंमोन। गोबां नाजासेयावबो थांनाय मोनाबिलिनि 6 रिंगासो समाव हरखाब बे बुहुमनिफ्राय अरायनि थाखाय आनज्रायलाङो। बिथांनि रुंसारि जानायाव मिरु बिसाया गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। UPPLनि गेदेर खहा। उदालगुरि जिल्लानि हरिसिङानि हिरिनिया पाटवारी बिथाङा हरखाबै बे बुहुमनिफ्राय अरायनि थाखाय आनज्रायलांबाय। हिरिनिया पाटवारी बिथाङा बड'लेण्ड सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लादोंमोन आरो बिथाङा मिरु UPPLनि सासे गोख्रों सोद्रोमामोन। बिथांनि रुंसारि जानायाव BTRनि गाहाय प्रमद बर' बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों। UPPL आइजो गांखंनि आफादगिरि बिना गयारिया दैबानाजों न' बां सिलिंखार जाजानानै रैखाथि बादायाव थाहैनांनाय सुबुंफोरखौ खौरां लाहैदों। उदालगुरि जिल्ला मासबादनि खियाजुलि आरो बिजारिपारायाव दैबानाजों न' बां हा हु गासिबो सिलिंखार जादों। जायनि जाउनाव सुबुंफोरा रैखाथि बादायाव थाहैनो गोनां जादों। बिना गयारिया बे रैखाथि बादायाव थानांनाय सुबुंफोरखौ थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे दख'ना गामसा आरो उन्दैफोरनो गाननाय जोमनाय राननानै होदों। गाननाय जोमनाय राननानै होनायनि उनाव प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ सोंखारिनायनि सायाव बिना गयारिया गोख्रों फिननाय होनानै बुङो दि दैबानाखौ UPPLआ लाबोआखै, बियो मिथिंगायारि नासयनायसो। बेखायनो राजखान्थि नोजोरजों लायालासिनो मिथिंगायारि नासयनायखौ बजबनानै लानांगोन होनना बिथांमोननि हा गिसिखानायखौबो थाबैनो बेबस्था खालामनानै होनाय जागोन होनना EM रन्जित बसुमतारि बिथाङा खोथा होदों। लोगोसे सासे बर' इउटुबारखौ सांग्रां जानो थाखायबो खावलायनानै बिना गयारिया बुङो दि गेरेमसा बसुमतारिया इउटुबाव जोंखौ जानला मोनला बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।